जोर का झटका हाय जोरों से लगा हाय लगा बेसेबा गोसा खिनो ओंखारबायलै आयौ माथो गोराथारलै खियालाय संख्रिजों जानाया खिया गोराथार जादों हे बैसागु बैसागु अखाफोराबो मा मोनदोंबा मा एसे खायसे खायसे जर खायसे साला अखा बोथोरनि थाखायनो जेरावबो बेरायनो थांनो हालायो साला अखाल' हाबाय थायो ज्राव हे मा बिलाय हे सोर सिख्लानि पेन्टिब्रा बिलाय हे सोरबा सिख्लासो फैखोमाबाय नामाब्रा हस्टेलावलाय आयाव पेन्टि सिख्लानि पेन्टि आयाव माथो खियानो गला सिख्लानि पेन्टि नुना आंना आया सोरनि पेन्टिब्रा ओइ रायजो राजाफोर सोरनि सिख्लानि पेन्टिब्रा सोर हिन्जाव लाखोबानाय आं मिथियालासिनो सोर सिख्लानि पेन्टि जाला खि गला आंना खिलां हिन्जाव बुन्दाफोर आं मिथियालासिनो बयस हस्टेलाव सोर सिख्ला लाबोनाय ओइ फान्थाफोर सिख्लानि पेन्टि नंमारगोना नंमारालै खेबसे नायबावनि र' खाथियाव नंमारगोना नंमारालै सिख्लानि पेन्टि आया नंमारगौ माथो आयाव माथो थैबो नांलाजोबना दोङो आयाव ओइ मा जाखोलै लायगोरान माखो बोरमा फान्थाबासा मिलायबाय थादों ब्रेनो मा गाख्रबगासिनो नों नैलाय फान्थाफोर नै मायो मा सोर सिख्लानि पेन्टिब्रा बिलाय जोंलाय मा मिथिगौ जोंनावलाय मानो सोंदों नोंहासो गार्लफ्रेन्ड दङ साब्रै साबा नोंनिनो सोरबा सिख्लानि पेन्टि आरो बि आंखौसो दायनो फैदो साला सुगारा नोंसोर सानैनि खामानि जागोन नोंसोर सानै बायसा बे हस्टेलाव आरो शुद्ध पबित्र सेंग्रा आरो रावबो गैला जाला गुन्थेर बायसा मोखां लानायाव जानला मानला बक्स जानानै दोंदा नोंसो नुदों नोंनिनो बियो ओइ जिरख'नायफोर बारा बक्सिदा नालाय दानो जिरख'जोबगोन ओइ दांख' नोंसोरनि गेजेराव सोरखौबा गार्लफ्रेन्ड लाबोनो नुदोंमोन नामा हे नुवाखै दस' थगायनाङा नोंबो होख्लायजागोन ना नोंबो हिन्जाव लाबाय ना नोंबो गार्लफ्रेन्ड लाबाय बाथ्राफोरखौ आंखौ बुंनाङालै आंनि पेन नङा इयो आरो आंनि गार्लफ्रेन्डनिबो नङा आरो आंहा गार्लफ्रेन्डबो गैखाया आं दस' मैया बे पेनखौ राखेबखौसो गाननाय नुदोंमोन मा बुंखौ राखेब आयौ मा खोनाखो आं आयौ थैनायानो साबसिन खर' गिदिंबाय आं जानला मानला बाथ्रा बुंबाय थानाङा दे गानाखै आं रावनिबो सिख्लानि पेन्टि नुवा नुदो आङो गानदो राखेबनिनो पेन्टि इयो ओइ जागारनाय जानला मानला बखैबाय थानाङा दे दानो जोनो थांफाखागोन जोनाय हागोबा आंखौ जोनाय दानो नोंनि गार्लफ्रेन्डनि पेन्टिजोंनो नोंखौ आलायालाय बुगोन देनाय जोनाय आंखौ नोंखौसो आलायना बुगोन आं नोंखौसो बुला बुसिफोरखौ बादि दानिया बुं नों सिख्लानि पेन्टि मानो गाननाय जाला राखेबनो सिख्लाफोरनि पेन्टि गानबा गाननायाव गावनो गाननानै इयाव मालायखौ दाय होनो फैदो इयाव बाथरुमाव गारना दोनदो आंनो मैया नोंखौ गाननाय नुथारदो बारा जाबायलै नोंना बारा जाबाय दानो नोंखौ खमख्रुबना पायखानानै दै लोंहोगोनलै रोदा राखेब थार बाथ्रा बुंदोब्रा नोंगोन' नङा नोंनि गार्लफ्रेन्डनि पेन्टि नङा नों मानो गाननाय बुंदोब्रा माखौथ' एसेबां लाजिनांगौ जोंफोरखौनो आयाव बियो माबासो खोमा जों बिखौ सेंग्रासो सानदों हिस्रासो नङाथ' नोङो आयौ सयथिनोबो हिस्रासो मार बियो बेखायनो सिख्लानि पेन्टि गानदो आयौ सयथि थैबायदे आं एसे नोंमारगौ खोमा आं सानफ्लाङाखैमोन आङो बावगारनासोमोन आयौ नोंबो होनबा सिख्ला ससे सेंग्रा ससेसो होनबा ओइ बैथालाफोर बारा जाबाय दे नोंसोरना बारा जाबाय नोंसोरनो हिस्रा खोमा आं हिस्रा नङा गावबा गावनो हिस्रा खोमा ससे सेंग्रा ससे सिख्ला गावसोरनिफ्रायनो आंखौबो बुंफैदों नों थारमाने सिरि सेंग्राफोरनि गेजेराव थाना मजा लाबाय थादों मजा एरै ओइ बोरमा फान्था नोंखौ नायगासिनोसो र' आं नायगासिनो स्टपलै बेटाफोर नङा जों नोंनाव जेबो सोंला मोनसेल' बाथ्रा सोंगोन नों सिख्लाफोरनि पेन्टिखौ मानो गाननाय ब्रा बुंब्रा आरो पेनाबो थै नांलाजोबनाय जों सन्देह खामा होनबा ना नोङो लाजिदो बुंनो ना नोङो गेमार जोंफोर नाङा लाब गैलालै पेनाबो बिनि थैयाबो बिनिनो आरो गेसो बियो गेसो जों सिनायाखैमोन ओइ मानखांनाय खुरना होनांगौ नामा नोंनो खुरना होनांगौ हाय थालालां नोंनि खाथियाव बाबा गसं नायनो आंनि देहानि मोदोमनि मजासो लाबाय नों खोमा बियो गेया साल्ला बाबा नायनो आंखौ प्रेगनेन्टसो खालामोलै बियो आंखौ है थालालां बेयाव आयाव जालालै जाला नोंसोरजों थैसिगोन आं जालालै नोंसोरजोंबो मिथिनाबो मिथिबायसो खालायो जागारनाय गोजासो नोंसोरबो आयौ मिथिगौ जोंफोरलाय नोंखौलाय माला गे होनना मिथिनाय दिनैसो मिथिबाय
सामफ्राम साला आरो बिखौनो बुंबावदों माखोथो होमबालाय माखोथो मिथिगौ ओइ फान्थाफोर नोंसोरनि सिगाङावनोथ' सेन खेवै खेवै हासुइले आङो नुवाखै नोंसोर आंखौ नुवाखै आंखौ दिगे होननो फैदो साला हिस्राफोर गावसोरनि हिस्रा खोमा अ हासुनायखौलाय नुनायालाय नुदोंमोन र' गोसोखांदों होमबालाय माखौथ' बुंबाय थादों बाल होमबालाय सोरदिथ' बेना रावबो सिख्लाबोथ' फैयाखै आरो जों सेंग्राफोराबो साब्रैल'सो जोंफोरल'सो रावबो गैयानो न'आव थांजोबदों होमबालाय सोरनिथ' पेन्टि बिलाय जालालै नोंसोरजों खोन्थायाबा खोन्थानोसै दे मा जादों आंनो गानदोंमोनब्रा पेन्टिखौ थैयाबो आंनिनो अ नोंनि थैयाबो पेन्टियाबो नोंनि हा ओंलै बाल पाइल्स जादों आंहा पाइल्स पाइल्स ओइ पाइल्स बिखौनो आं मायबा सानबाय दंमोन नोंसोरना आरो बांसिन खालायो सोङा हौवानो गाख्रबलाबाय थायो फाग्लाफोरबायसा फात्ताफोरबायसा नों होनबा आगोलनो बुंनो हायामोन नामा थाब खिजानाय साला बे बाथ्राखौ बुंनो एथ' सम नांगौ नामा नोंनो नोंनि पाइल्सनि चक्कराव नोंनि पेन्टिनि चक्कराव आंहासो बेसेबा टाइम बरबाद लस नोंनि पेन्टिनि थाखाय आंहाबो खिया गनरासै साला नोंहा पाइल्स जादों नोङो नोंनि आन्थार पेन्टखौ गाननो हाया नामा सिख्लानि पेन्टिखौल' मानो गाननांगौ बेनोथ'ब्रा आंसो मिथिगौ मा समाव मा जादों बेसे अयथासार आंसो मिथिगौ लास्टिं थेवबो नोङो गार्लफ्रेन्डनि पेन्टिखौ गाननाङोमोन र' लास्टिं आंसो सिरि सिरि लाजिसोबाय नों मा फैसा गाननो हानाय बुंनाय नोङो सिख्लानि पेन्टिखौ मानो गाननाय बुंनाय आयाव गनाय समाव जेबोखौनो मोनासैबा गार्लफ्रेन्डनि पेन्टिखौनो गानबाय आरो बेनिखायनो बाराद्राय अमा बेदर जानायखायनो जाबायलै पाइल्सआबो गार्लफ्रेन्डआ शपिं खालामनो लिंनायखाय थांबाय ओजा पाइल्सआ बारा जाना दोङो गारि गाखोनाय लोगो लोगोनो बाइक सालायनाय लोगो लोगोनो बाराद्राय जादों उपाय गैला आरो उपाय गैयाव आरो गार्लफ्रेन्डनि पेन्टिखौनो गाननांबाय आरो गार्लफ्रेन्डआ पेन्टिखौ बायखानायखायसो शपिं मलाव नङाबालाय आंलाय मा जागौमोन नोंसोरलाय मा मिथिगौ पाइल्सनि बाथ्रा कत' अयथासार बेसेबा थै गयो नोंसोरलाय मा मिथिगौ थेवबो अयथासार दे आरो नोङो गार्लफ्रेन्डनि पेन्टि गाननायखौ आङो जिबनावबो बावलादे आरो थैबाबो बावला आयौ अयथासार आरो नोंसोरबो आंबो बावला आंबो बावला आरो